Hi guys, good evening. Goदान मोनसे आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय लोगोफोर माने दिनैनि जिथु भिडिअ बे भिडिअआ माने मा जिथु जोंहा BPF हानजा माने BPF हानजानिफ्राय जिथु EM होनांगौमोन ना एक्जिकिउटिभ अफ मेम्बार बेनि लिस्टखौ फोसावबाय आरोना बबे जायगायाव बबे कन्स्टिटिउसनाव सोर EM मोनखो बेखौ आं नोंथांमोननो माने खोन्थानो नागिरदों आरोना खोन्थानो नागिरदों माने आं डाइरेक्ट नोंथांमोननो जिथु लिस्ट बे लिस्टखौ होनानै होगोन नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आरोना लोगोफोर मानोना आं खोन्थाबाय थायोब्लाथाय माने भिडिअ गोलाव जागोन आरोना नोंथांमोना डाइरेक्ट सिगनेल होदों नै नायना ला नोंथांमोना बबेनिफ्राय बबे सोर माने सोर EM मोनखो आरोना लोगोफोर लोगोसे भिडिअखौ गोलाव खालामबाय थालायला लोगोफोर माने जिथु भिडिअ बे ससे भिडिअ लाना फैबाय आरोना नोंथांमोना बे आपडेटखौनो होनो थाखाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो बिनिफ्राय गोदान अपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर ना भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै लोगोफोर